गोजोन्थों फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। दिनै बिस्थिबार आगस्ट दाननि 4 अक्ट' आरो सावन दाननि 18 अक्ट' सप्तमी अखाफोर। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय CWG एबा कमनवेल्थ गेम्स आव खोला आफ्रिकानि बेरेखायै भारतआ जारिमिनारि सनानि मेडेल देरहानो हादों। केरालायाव बोथोर बिगियानआ गोजा सांग्रांथि फोसावदों फैगौ साननैनि थाखाय। COVID-19 भेक्सिनेशनआ जोबस्रांनायनि उनाव का एबा सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्टखौ बाहायगोन होनना मिरु मन्थ्रि अमित शाह बिथाङा इंगित होदों। कलकाता पुलिस STFआ मोनब्रै सिलाइ 40 गुलिफोरजों लोगोसे हाथियार दैथायग्राखौ हमदों। सुरेश एन पटेलआ सेन्ट्रेल भिजिलेन्स कमिशनार थिसनजाबाय। महाराष्ट्रआव गोदानै 1932 COVID-19 केसफोर मोननाय जादों। सा 7 सुबुंनि जिउ खहा, गासै सा 12,321 केसफोरा एक्टिभ जाना दङ। मिरु सरकारा हुसियार खालामदों दि हिट वेव्स एबा दुंथाइ बारहावाया इयुन समफोराव गोबां बांलांबाय थानो हागौ। केराला मिनिस्टार के रन्जन बिथाङा बुंदों दि फ्लाड टुरिज्मखौ गनायथि होनाय जानाय नङा। आसामनि डिब्रुगड़आव आनलानि सोद्रोमाफोरा गावखौ बिफानारिनो गथायदों। श्रीलंकानि प्रेसिडेन्ट विक्रमसिंघेआ PM मदि बिथांखौ बै हादरखौ मदद होनाय थाखाय बाख्नायदों। HIV-आ खमायबोदों, नाथाय दाबो भारतआव 24.01 लाख जब्राफोर दङ। बिसोरनि 51,000-आ 12 बोसोर बैसोनि गाहायनि गथ'फोर। पाब्लिकफोरा ट्रेफिक पुलिसनि बेरेखायै अजद होनो हागोन जेब्ला बिसोरो डिउटिनि समाव मबाइल फन रायज्लायनायाव बिजि थागोन। बेलकनियाव फरायनाय हुदायानो अल कायदानि लिडार जावाहिरीनि गावथारजानायनि गुबै जाहोन जाबाय। फ्रि बाय कालचार एबा बेसेन नाङै अनसुंथाइ स्किमफोरा भारतखौ राङारि अलखद फारसे नारहरगोन होनना सुप्रिम कर्टआ बुंदों। सुप्रिम कर्टआ फैगौ सप्तायाव तालाक-इ-हसाननि बेरेखायै केसखौ हियरिं फोसावगोन। रक्षा बन्धनखौ पुर्णिमा अखाफोरनि सम फैगौ आगस्तनि 11-12 अक्ट'आव फालिगोन। केरालायाव IMD एबा इन्डिया मेट्र'लजिकेल डिपार्टमेन्टआ 10 जिल्लाफोराव गोब्राब अखा हागोननि आगु सांग्रांथि फोसावदों। तामिलनाडुनि नीलगिरि जिल्लायाव गोब्राब अखा हानायनि थाखाय फरायसालिफोरखौ बन्द फोसावनाय जादों। UNनि के-बडि एबा गाहाय बिबानगिरिफोरखौ फोसाबनो मस्क'आव खुंनो थि खालामनाय जादों। US इन्ड'नेसियाया चाइनानि जेंना बांनाय समावनो जयै मिलिटारि ड्रिल्स खुंदों। हर घर तिरंगा केम्पेइन तिरंगा एबा फिरफिला फानग्रा मिरु क'क्राझाराव बेखेवनाय जादों। आर्मिनि इस्टार्न कमान्ड चीफआ सानब्रैनि थाखाय आसामनि ओनसोलफोराव बेरायफैदों। भारतनि फिरफिलाखौ फैगौ 15 आगस्तनि मुङै अनलाइनाव बायनायनि राहा खालामनाय जादों। CSC सेन्टारफोराव थांनानै होखानाय लिंक ePostoffice.gov.in आव थांनानै बायनायनि अप्शन मोननो हागोन। दिल्ली एयारपर्टआव 58 लाख गुबुन हादरारि रां जब्द खालामदों। आगु नेपालनि PMआ बुंदों दि कालापानी, लिम्फेडुरा आरो लिपुलेख ओनसोलखौ नेपालनि खुंथाय मेपआव लाफानायनि थाखायनो गावखौ बिबाननिफ्राय बोख्लायनाय जादोंमोन। बेंगालुरु ट्रेफिक पुलिसआ गोदान ट्रेफिक सिन बाहायनानै सुबुंफोरखौ गोनो गोथो खालामदों। इन्टारनेट बाहायग्राफोरा गोनो गोथो जादों। USआ गावनि नोगोरारिफोरखौ अल जावा
हिरि गावथारनायनि उनाव गुबुन हादर दावबायनायफोरनि सायाव सांग्रां खालामदों। बिहाराव सासे उन्दै गथ' हिनजावसानि गोदोनायाव रांखावरि नांथाहैनाय जाहोनाव हस्पिटालाव लांनो गोनां जादों। मख'जाथावदि गिबियाव गथ'आ बिमा-बिफानो बाथ्राखौ खिन्थायाखैमोन, नाथाय बुंनो आरो हां लानो हायैयाव गथ'आ इसारानि गेजेरजों फोरमायनायाव जाथाया सोराङाव फैयो। चाइनाया ताइवाननि बेरेखायै इउएसनि नेन्सि पेल'सि बेरायफैनायनि थाखाय सेंसन फोसावदों। इउनियन हेल्थ मिनिस्टार मनसुख मांडाविया हिसाब होदों दि डिजिटेल हेल्थ केयार इक'सिस्टेमनि थाखाय आयुष्मान भारत हेल्थ एकाउन्टनि गासै 23.08 कौटि सुबुङा एकाउन्ट नाम्बार दाबाय। मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बुंदों दि भारतआ 25 बोसोर उनाव बिश्व गुरु जानो थांगासिनो दं। दिनैनि गाहाय रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।